आं दाबो माने आंनि मेगननिफ्राय मोदै गयो आरोखि आं नोंसोरखौ बासायना लानानै बेबायदि जायो आरोखि। आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ मोसौखौ मानि थाखाय एसेबां अनो? जिब जुनारजों बेसेबां गोथौ सोमोन्दो दं? जिब जुनारखौ बुथारनाय एबा जिब जुनारा थैब्ला मानो मोदै बोहैयो? गुबैयै प्रमिला रानी ब्रह्मआ जिब जुनारखौ बुथारनायखौ नायनो हाया। जिब जुनारनि सायाव इनाय खालामब्ला मोदै गयो होनना फोरमायदों। आं दाबो माने आंनि मेगननिफ्राय मोदै गयो आरोखि आं नोंसोरखौ बासायना लानानै बेबायदि जायो आरोखि। आं माने जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं बिराद मोजां मोनो। मोसौ माने बेदर माबाखौ मोसौ सिथारनायखौ बिथाङा जे बन्द खालामनो नाजायो, बेखायनो आं बेखौ बिराद मोजां मोनो आरोखि। बिब्दिनो मोसौआ जोंनि समाजनि मोनसे जोबोद गोनांथार जिउआरि। बिखौ जों मोजाङै सामलायनांगौ। बियो जोंनि थाखाय बयनिबो मोजां लोगो। मोसौआ जोंनो गाइखेर होयो। गाइखेरनिफ्राय माखन आरो बायदि बायदि देहा मोजां जानाय बेसादफोर बानायनाय जायो। बांसिनै बर' समाजाव मोसौखौ आबाद मावनो, हाल उथिनो आरो मोसौ गारि बायदिनि थाखाय बाहायनाय जायो। मोसौ खिखौ हायाव हासार हिसाबै बाहायो, जाय आबादखौ मोजां खालामो। बिब्दिनो आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ जेबो मोनफिननो लुबैयाजासे जिब जुनारखौ रैखा खालामनो गोसो जायो होनना फोरमायदों। बिब्दिनो बिदा थैनायनि उनाव बिबाजैया मुस्लिमनो न'नि गोबां मोसौखौ फानहरनो लानायाव प्रमिला रानी ब्रह्मआ बिसोरो सिथारना बेदरसो जाहैगोन होनना बायना लाखियो आरो दा गावनि हायाव 23टा मोसौ फियो। बिनि अनगायैबो दाउ दानना फानग्रायाव ख'आव दाउ दोननायखौ बाब्राब ओंखारनो नागिरनायखौ नायनो हायैनि बायना लाबोयो। बिब्दिनो मोसौ, दाउ, सैमा फियो आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। गोहो थानायमोनब्ला गासैखौबो रैखा खालामगौमोन, नाथाय दा रैखा खालामजोबनो हाया, दुखुल' मोनो होनना बुंदों। लोगोसे आसामनि गाहाय हिमन्त बिश्व शर्मा आरो इउपिनि गाहाय आदित्य योगीनि मोसौ सिथारनायखौ बन्द खालामनायखौ जोबोद मोजां मोनदों होनना फोरमायदों। बिथाङा उन्दैनिफ्रायनो जिब जुनारखौ मोजां मोनो, बांसिनै मोसौखौ मोजां मोनो होनना फोरमायदों। आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ जिब जुनारखौ अननायनि सायाव मा फोरमायखो आबुङै मिथिना लादों। गुबै जाहोना जेबो गैया। आं जिब जुनारखौ अनो आरो। आं जेला मोसौ लायामोन होमबा लामानि मोसौखौबो आं बिदिनो जाहोयोमोन आरो। आंनि न' खाथियाव फैयोबा आं बिसोरखौ जाहोनानै हगारोमोन आरोखि सिगां। बिनि उनाव आंनि बिदा आरो बाजै बिसोरबो माने बेबायदि मोसौखौ बिराद अनोमोन। बे मोसौनि थाखायनो आंना बिदा गेदेरा थैदों। सान्दुङाव माने मोसौखौ दुब्लिनिफ्राय फैनायखौ नेबाय थानायावनो स्ट्रक जानानै बे गोग्लैदों। गोग्लैखांनायनि उनाव ट्रिटमेन्ट खालामदोंबाबो थाङाखिसै। दा बाजैया गासिबो गलिसे मोसौखौ माने बांगालनो फानबायमोन। ओमफ्राय उनाव बे बांगाला आंनि सिनाखि नालाय दा बे खिन्थाहरबाय आरो दुगानो बायद' आं नोंसिनि दादानि मोसौखौ आं लांजोबसै। मानो लांनो नागिरदों? बौ सब बिक्रि करिছে, गतिके মই লৈ যাম आरो। नल'बि होनहरबाय आं। दालां होननानै आं लांगोन, नों बेखौ दालां होननानै बुंहरबाय आं। ओमफ्राय बुंहरनानै फैबाय आङो। फैनानै बाजैखौ बुंबाय आं लांजोबसै बे मोसौखौ, नोंसोरो फाननो नाङा, मुस्लिम मानसिनो फाननो नाङा। बिसोरो लांनानै मोसौखौ दामब्राखौ बिसोरो बेदर जागोन, गतिके बिसोरखौ जिहेतु आदानि मोसौसो नोंसिनि मोसौ, बेसोरखौ माने दाननानै जायोबा माबायदि जागोन, गतिके आं लांगोन, सिन्था दाखालाम, बे नों बिसिबां दाम खालामदोंमोन आं बे दामखौ होजोबगोन होननानै बाजैखौ बुंनानै आं लाखिफिनबाय आरोखि मोसौखौ। ओमफ्राय बिनि उनावनो आं बाहाय लाबोबाय। बेखिनि हा दंमोन आंहा, रायजोफ्रा होनाय बे हाखौ बै माबानिफ्राय होदों आरोखि आंनो रायजोफ्रा। आं बिसोरखौ दै बानानिफ्राय उद्धार खालामनानै बेवहाय कास्ट लेन्ड आरोखि बेवहाय आं दोनफैजोबदों आरोखि। बे गामिनि मानसिफ्रा आं दोनफैजोबनाय, बेखायनो गामिनि मानसिफ्रा आंनो बेखिनि हाखौ होदों आरोखि। दा बे हायावनो आं दोनफैबाय।
जानाय खस्थाना थेस्टा दं ओमफ्राय माथाम थैबाय आवगायनि बेमाराव थैबाय आरोखि फिसा फिसायानो थैदों आरो बेजों लोगोसे दाउ बेजों लोगोसे थारमाने आं गासिबो जुनादखौ आं अनो मावजि सैमा गासिबो अनो ओमफ्राय दाउखौ सानसेखालि मैगं बायबाय थादों हल्टुगावआव मैगं बाजाराव ओमफ्राय सानै मानसिया दाउ दानदों आरोखि ओमफ्राय बे ख'आव थानाय दाउफ्रा बाब्राबबाय थादों आरोखि माने ओंखारनो थाखाय बिसोरो नाजाबाय थादों बेखौ नुनानै आं सानबाय आं जुदि बे दाउखौ बिनिफ्राय उद्धार खालामाबा आं मा जिउ जुनाद अननाय जाखो होननानै खनै दाउखौ आङो लानानै फैदों आरो खनै दाउ लानानै फैदों बेवहायनो दोनजोब्बाय आं दा बिसोर आराम बावनो थायो आरोखि आरो उनथाराव आरोबाव न'आव थांबाय थाबा बिनिफ्राय आरो बिदि बे एखे माबाखौनो नुलायबाय आं आरो बे खसे दाउखौ आङो न'आव लानानै थांलायबाय आरोखि न' बारियाव आं गारनानै दोनहैजोब्बाय दा बेबायदिनो आं बयखौबो बासायनो हाया आंनि खाथियाव बोरमा दानो दाउ दानो बोरमाया बिदिनो गाबबाय थाबा आं मा खालामनो हाबावनो नोंखौलाय आं बोरै बासायनो होननानै आं दुखु मोननानै गाबगुलायो आरोखि मेगननिफ्राय मोदै गलायलायो आरोखि आं बिसोरखौ बासायनो हाया जिहेथु बेबायदि आं ओमफ्राय मोसौ होलांबाय थाबा बांगालफोर ओमफ्राय बिदिनो आं गाबनो ओंखारो आरो दुखु मोनो बिसोरखौथ' एखेबारे माने बांलादेश बर्डारसिम होनानै लांसै बिनि उनाव बिसोर बेदर जाहैजोबनोसै होननानै आं आवगायनिफ्रायनो दुखु मोनबाय थायोमोन आरोखि ओमफ्राय बिदि लानो थाखाय आं गोसो जायोबाबो साहस खालामाखैमोन लायाखैमोन एबार खिन्थु गावनि बिदानिनो मोसौखाय आं लानानै फैदों दाबो ओरैजाय बनगर लामाजों माने होलांबाय थानाय नुयो बाजारा खुलिनायखायनो बांगालफ्रा बायनानै लानानै थाङो बेखौ नुनानै आं दाबो माने आंनि मेगननिफ्राय मोदै गयो आरोखि आं नोंसोरखौ बासायना लानानै बेबायदि जायो आरोखि आं माने जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं बिराद मोजां मोनो मोसौ माने बेदर माबाखौ मोसौ सिथारनायखौ बिथाङा जे बन्द' खालामनो नाजायो बेखायनो आं बेखौ बिराद मोजां मोनो आरोखि ओमफ्राय इउपिनि चिफ मिनिस्टार मा नामलाय आदित्य जगिमोन नामा बिथाङाबो माने मोसौ सिथारनायखौ बन्द' खालामनायखौ नुनानै आं बिराद मोजां मोनदों आरोखि जे अन्तत' माने बे मोसौफ्रा दानस' जानायनिफ्राय बासायगोन होननानै आं सानदों आरोखि दा होमबा आंहाथ' थाखा गैया फैसा गैया मोसौफोरखौ माने जाहोनो थाखाय थेवबाबो न'नि मोसौखौ आं बासायबाय आरोखि बासायबाय बेबायदि आं माने उन्दैनिफ्रायनो जिब जुनारखौ बिराद मोजां मोनो मोसौखौ बिराद मोजां मोनथारो आरोखि दाबो बे सभाबानो आंना दासिमबो दंगासिनो दं आरोखि दा आं हायोब्ला आं जुदि खमथाव जेनेबा फैयोब्ला मोसौखौ दानस' जानायनिफ्राय आं बासायगौमोन होननानै सानबाय थायो आं खिन्थु सिगाङाव आं भेटेरिनारि डिपार्टमेन्ट लायाखिसै बेफोर जायाखिसै बेबायदि आं आफसुस खालामदों आरोखि दा बेखायनो मा खालामोबा मा जागोन इसोरखौबो आं एखमबा रागा जोङो माने नों मानो बेबायदि खालामखो माने नोंनो सोरजिनाय जिउ जुनादखौ मानो बिदि आदानि दानस'नानै बेदर हिसाबै जानो होखो मानो बन्द' खालामाखै नोङो होननानै आंनि गोसोआ कुइसन खालामो आरोखि बेबायदि आङो जि हायो आं नाजायो बेखिनि आरोखि आंनि माने केरेक्टारा नोंहा दा माबैसे सैमा दंबावो सैमाया आंना दा न'आव मानै दं ओमफ्राय बहाय मासे आं बे मोसौखौ दोननायलाय आं सानसेखालि होनदोंमोन आरोखि सैमा फिनांसिगोन मानै सैमा दोनोबासो बे बांगालफ्रा खावनो हानाय नङा होननाय लोगो लोगो हराव फैनानै थाफैदों सैमाया दा बे दङ ओमफ्राय मासे सैमाया दाख्लि बे हाइवेआव ओंखाम जाखांनानै एक्सिडेन्ट जाहैदों बेखौबो जि गाबलायबाय आं एक्सिडेन्ट जानानै बिबु थिबु गजोब्बाय ओमफ्राय बामखांनानै ओमफ्राय बे हाखराव फबनो होआसै आरोखि आं बेबायदि आं माने बिराद मोजां मोनथारो सैमा अमा जा बे न'खरा माने अमा फियोमोन अमा फिनानै फानहरो आं बेखौ बादा होदों आरोखि नोंसोरो माने अमाखौ दा फिसै होननानै
बिदि होननानै बादा होदों आरो अमाखौ आवगायाव सिगाङाव अननोसै उनाव माने फैसानि थाखाय फानहरनानै बे अमाया दानस' जानोसै बेफोरखौनो आं एसे सैज' जाया आरोखि सैज' जाया आं नायग्रा दोनगोन दाबो बे न'खरनि मानसियानो नायो खिन्थु बिसोरथ' अननानै नाया नालाय बेखायनो नायनो रोंनाय नङा बे गोसोआ आत्मायासो जानांगौ नालाय बेखायनो आं फैबाय थायो नेबाय थायो दाउआबो नेयो दाउआ सिनाय नेयो आसरित आरोखि जों फैनाय लोगो लोगो दाउआ बाव उपस्थित जाफैयो आरोखि बिनिफ्रायनो मोनथिनो मोनो जे जिउ जुनादा साननो रोङै नङा बिसोरबो साननो रोंगौ आरोखि आं फैबा नेनानै थायो सैमाबो एखे आं फैबाथाय एकदम गाबख्राव हरो बेबायदि आरोखि दा बेखायनो जिउ जुनारखौ अनोब्ला माने इसोरखौ सिबिनाय जायो होननानै आं सानो आरोखि थेवबाबो आं इसोरखौ रागा जोङो नों मानो बादा होआखै माने बे नियमखौ मानो गालांखो नोङो होननानै आं एखमबा रागा जोंनानै बुङो गोसोजों बुङो आरोखि बेबायदि आंनि सरिथ्रआ